नास्रायबिलनि सेन्ट जसेफ केथलिक चार्चआ जिसु जोनोम जानाय सान अदेबानि गोथार बर'दिन क्रिसमासखौ गाजा गोमजायै फालिदों। नंगौ, डिसेम्बर दाननि जोबथा सप्तानि 25 खालारखौ बुहुमनाङै गोथार बर'दिन सान अदेबानि क्रिसमास सान महरै खना खनला जेरावबो खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा गाजा गोमजायै दुखु दाहाफोरखौ बावगारलायनानै गोसोआव गाज्रि साननायफोरखौ निमाहा होलायनानै खौसेयै रंजायो मोसायो। लोगोसेयै आइथा मारियामनि गोरबोआव सारिफैनाय जिसुनि गोथार गोसोजों नाजावो खुलुमो। थिग बेबायदिनो गोथार बर'दिन फोरबोखौ लोब्बा लानानै नास्रायबिल सेन्ट जसेफ केथलिक चार्चनि सुबुंफोराबो बेबायदिनो रंजादों मोसादों, गिदिर हाबाफारि लानानै जिसुखौ खुलुमदों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै रहिनी कुमार ब्रह्मआ बाहागो लाफैनानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ राननानै होफैयो आरो सिस्टार जुलिना नार्जारिया केक हानानै होयो। बेजों लोगोसेनो गिर्जानि आफादगिरि आगस्टिन नार्जारि, गिर्जानि फालक लुकास नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लायो। TCLCCनि मासिगिरि रनजत बसुमतारी लोगोसे गोबां गिर्जानि सुबुंफोरा मैखोमै बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै TCLCCनि मासिगिरि रन्जन बसुमतारी लोगोसे गिर्जानि आफादगिरि आगस्टिन नार्जारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै बड'लेण्ड बुब्लिखौहाय आङो गिबियावनो हामबाय होनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो आङो नैबे दिनैनि बिसेस दिनावहाय आङो उइस खालामनो नागिरदों Christmas and happy new year। दा बे क्रिसमासनि दिनावहाय जों बिसेस करि रंजायो, मानो होनोब्ला दिनैनो बे साना जे सानखौहाय जोङो गोथारै फालियो आरो बे दिननि थाखायहाय जोङो गासै मुलुगावबो जोङो मिथिनो मोनो जे सारा बुहुमनि मोनसे हिसाब जे जोङो बोसोरखौ सानो, बे बोसोरखौ साननायनि हिसाबा दिनै बे मोनाबिलिनि समनिफ्राय जागायजेनदों। जेरै जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि सिगां जोङो BC होननानै बुङोमोन, जिसु ख्रिस्ट' फैनायनि उनावहाय जोङो AD होननानै बुङो, एन' डमिनि। दा जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि साननि उनावहाय सारा मुलुगखौनो मोनसे हिसाबावहाय बा मुलुगनि बैसोखौहाय जोङो मिथिनाय जादों। दा बेनिखायनो आङो सारा मुलुगाव थानाय जोंनि खृष्टान गासैबो बिदा फंबाय बिब' बिनानावमोन रायजोफोरखौ आङो दिनैनि बे जोंनि सेन्ट जसेफ चार्चनिफ्राय, नास्रायबेल मण्डलिनिफ्राय जोङो बेखौनो एसे उइसिं खालामनो लुबैयो जे बे फोरबोखौ फालिनायजों लोगोसे जोङो मोनथाम जिनिसखौहाय गोसोआव लानांगौ। बे जाहैबाय अन्नाय, सिबिनाय, गोजोननाय आरो निमाहा, जेखौहाय जिसु ख्रिस्ट' जोंनो फोरोंदों। 24 थारिख डिसेम्बर आरो बे जायगाया सेन्ट जसेफ आरसि चार्च। जों दिनैहाय बाव ज' जानायनि खार'ना जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान। बे जोनोम सानखौ जोङो सेलेब्रेसन खालामदों आरो बावहाय जोंहा खृष्टानारि गासैबो जोंहा बिदा फंबाय, जोंनाव बेसेबां चार्चआव न'खरफोर दं, बिथांमोनाबो फैदों आरो लोगोसे जों बाइबेलनि पाठदान खालामनाय जेनाखि दायथ', जोङो आलासि बिथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो लोगोसेयै दिनै ख्रिस्ट'नि जोनोम साननि गेजेरजों दिनैनि बे मेसेजखौ आं बेखौनो होनो सानदों, बे संसाराव जिसु ख्रिस्ट'आ पापखौ नुनानै मारियामनि गोरबोआवहाय बे गथ'खौ जोनोम होदों आरो बे गथ' जोनोमनि गेजेरजोंनो संसारनि गासै सैनांनाय, सैसोनांनाय, नासयलायनाय बेनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय बे गथ'नि दुवारैनो संसाराव गोजोननायखौ लाबोनो थाखाय दिनैनि बे जोनोम सानजों लोगोसे जोङो बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे जोङो अनलायनांगौ, जोङो बिफदखौ उद्धार खालामलायनांगौ। अखल खृष्टानजों खृष्टानल' नङा, पृथिबियाव बेसेबांसिम जाथि थाया मानो, हिन्दु, मुस्लिम, जैन, बुद्धिस्ट, जोङो मानसि हिसाबै जों अननो फोरोंदों इसोरा आरो बे मोन्थोरखौ लानानैनो जोङो दिनैहाय ख्रिस्ट'नि जे जोनोम सान, बे जोनोम साननि गेजेरजों जोङो। खृष्ट'नि जिउ जारिमिनखौ जोङो खाददान खालामनानै दिनैनि बे 26 थारिखआव खृष्ट'नि जोनोम सानावहाय जों सारा पृथिबियाव बेखौनो जोङो नास्रायबिल सेन्ट जसेफ आरसि सार्चनि जानानै जों बेखौनो मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो ओरैनो सरासनस्रा जों बुंनो हायो, मोनसे न'खरावहाय जुदि सासे गथ'आ जोनोम जायोब्ला बे गथ'नि बिमा बिफा जाथि बंस' बिराद रंजानाय फैयो। आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दा जे जोङो संसारनि जे बासायगिरि जिसु खृष्ट' बे जोंनि गेजेराव संसाराव मानसि जानानै उजिफैबाय। दा बे उजिनायाव जोङो गाबोननिफ्राय 25 थारिखनिफ्राय जोंहा गिर्जा दं। गिर्जा जोबखांनानै जों गासै बिदा फंबाय गथ' गथाय बोराइ बेन्थ' जोङो उसिफावनाय खुसिजों जोङो न'खर न'खर थांनानै जोङो रंजाहैयो। सेरफांगुरि बाजार सुरुमा क्रिसमासनि धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरि जिल्लानि तामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्ड श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धामाका अफार एक्सेन्सजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुर्ड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 815872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।